माने लोगोनि बार्थडे जाना हायदोंमोन आरो अबेयाव बार्थडेआलाय बे हाग्राबारियाव ना बार्थडेआ हाय हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो आं नोंथांमोनखौहाय आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेफोर हरनाय थाबाय बयखौबो आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला आं बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय आरो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागिरना होलांनोसै नोंथांमोनाल' स्किप खालामाजासे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो थ' लोगोफोर मा जाबावगोन दानि जुगावहाय नङा होमब्ला लोगोफोर खालि भाइरेल उन्दै मिथिया गिदिर मिथिया हिन्जाव मिथिया हौवा मिथिया नङा होमब्ला एखेबारे जोंनि बर'नि हारिनि माहारिनि जातिनि समाजनि मोनबो मोनसेबो नेमखान्थिखौ दानि जुगाव दानि जिथु फैबाय थानाय मानसिफ्रा जेबोखौनो मोनथिला जेबोखौनो मा सोमोन्दो लाखिला होननाय बायदि जालांबाय आरोना लोगोफोरा मा बुंबावनो आरोना लोगोफोरा आथिखालनि जुगाव मानसिफ्रा गोबां भाइरेलनि सायाव भाइरेल जालांबोनो हमबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबावखौ बुखिबाय थानो होनना सानाखै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांनानै होग्रोनि नोंथांमोना जास्ट बे भिडिअनि क्लिपखौ नायनानै नोंथांमोना मा साजेसन होनो सानो मा एडभाइस होनो सानो बिथांमोननि बागै नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनो जाबाय कमेन्ट सेक्सनाव नङा होमब्ला लोगोफोरा जोंनि हारिनि बिखय जोंनि समाजनि बिखय आरो जोंनि जितु बिमा माहारि बिफा माहारि आदै मादै बिथांमोननि समावहाय नोंथांमोना मा कमेन्ट्स खालामनो सानो कमेन्ट्स खालामबानो जाबाय नोंथांमोना आरोना लोगोफोर निस्सय सानसे नङा सानसे बिथांमोनाबो जितु नैबेनि न'खरनि मानसिफ्राबो नैबे मोनसे भिडिअखौ नुगोन आरो नुखागोन सानसेब्लाबो नङा होमब्ला लोगोफोर ओंखायनो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामब्ला नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रोदों नोंथांमोना आरोना लोगोफोर थौदो बिदिबा नायलांदो खैदिन थाहैनायमोनलाय नोंसोर खेबसे जों खेमाव लांनो मोनलायलायनाया हा जों बिदिनो सिनायाबो माने आं बार्थडेखौ ल'सो जायफानाय लिंनायावसो सोर बार्थडे गेले बेले मनि सोर बार्थडे गेले नोंसिनाव अबेयावनो न'आ उदालगुरि मा गामि गमनबि हाबि नोमफानि नामा नाम जिसाया ओमफ्राय नोंना आंनिया दांदुपुर हा दांदुपुर मा नाम नोमफाना बिरन्जय मा मावो नोंसिनालाय मा नाम मोनलाय हा खोनायाखै फुनाकन गामिया मामोनलाय नोंसिना खान्थालगुरि ना नोंखौ मा नोमफाया थिनहरखादों ना मादों नोंखौ माने लोगोनि बार्थडे जाना हायदोंमोन आरो अबेयाव बार्थडेआलाय बे हाग्राबारियाव ना बार्थडेआ अबेहायथोमोन बार्थडेआ माने जों दहायनो थांनांगौमोन आरो ओमफ्राय लोगो दोनहैदों नोंथ' बिराद उन्दै दा नोंखौ सोर लिंबोनाय वाथो बे लोगोखौ दिननानै थांदों थांखो बिलाय स्कुटि दोननानै लोगो दिननानै अबेहाय दोनहैदों अबाव दोनहैदों उदालगुरियाव ओमफ्राय दा थांनो अबाव थांनो गाखोदोंमोन नोंसोर मनिया माने गावनि कन्टेक्ट लानानै जोंखौ लाबोखानाय नोंसोर मा फन खालामदों मा खालामाबानो बुजागोन नोंसोर न'नि मानसि गारि बेयावनो सोना लांजोबसो खेमाव बेखौ हमना लांखांबाय जोङो खेबसे बे गारियाव साइडआव थां बेथिं थां नोंसोर हमार फन नों फन खालामनानै मानो फैदोंमोन नोंसोरलाय थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना नुखाबाय नङा होमब्ला लोगोफोर बिथांमोना मा बुंलांखो आरो बोरैहाय बिथांमोननि बेफोरबायदि जाथाया बोरै मा जालांखो नङा होमब्ला लोगोफोर बोरै हमजानो मोनखो बिथांमोनालाय बुंदों बार्थडे जानो फैदोंमोन लोगोनियाव बै लोगो लिंनायखाय होननाय बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंदों आरोना लोगोफोर बार्थडे जानाय जायगाया आलदा आरो बिसोर जिथु हमजानाय जायगाया आलदा नङा होमब्ला लोगोफोर मानो थाखाय बेफोरबायदि जादों मा खारननि थाखाय बेफोरबायदि जादों आरोना लोगोफोर मानो बुजिला दानि गथ'फोरा लाइमोनफोराबो नङा होमब्ला लोगोफोर उन्दै बैसोआवनो ओरैबायदि गाज्रि नङा होमब्ला मोजां मोननानै मोजां थाना नोंनि मोजां मोननायखौ बिसोरनि मोजां मोननायखौ आथिखालनि जुगावथ' गोबां गावनि बिमा बिफायाथ' मिथिखायो नङा होमब्ला दानि जुगाव बेफोरबायदि हाबा जालायनाय समावहाय न'खरनि पसन मथे बेफोरबायदि खालामलानानै गावसोरनि मोजां मोननायखौनो पसन्द बायदियै गावसोरनि मोजां मोनलायनानैसो हाबा खालामलायो होननानै बयबो सुबुङानो मिथिखायो थेवब्लाबो नोंथांमोना माने बेफोरबायदि आलादा खामानि मावनो सानो आरोना लोगोफोर जोंनि समाजनि गुबुंले जायो हारिनि जाथिनि गुबुंले जायो न'खरनि बिमा बिफानि बाय बाहागिफोरनि माने मान सनमानफोरा हानि जालाङो आरोना लोगोफोर मानो थाखाय बेफोरबायदि जालांदों आं मात्र नैबे मोनसे बाथ्रायावहाय नैबे मोनसे भिडिअआवहाय मोनसेल' बाथ्राखौहाय शेयार खालामगोन आरोना जायनि दारै आदै मादैनिखौ लानानै आं जिथु नैसोर उन्दै बैसोनि लाइमोन गथ'फोर बिथांखौ लानानै आदै मादैमोना गावनि
गथ'खौ मोजां एसे नोजोर होनायाव खम जादों होननानै आं सानो आरोना लोगोफोर। खम जानायावसो बेफोरबायदि कारना जादोंना नङा होमब्ला लोगोफोर? गावनि गथ'नि मोजां बेब'हार खालामनाया, गथ'खौ मोजां आबोर लानाया, मोजां उद्देश्य लानाया, सोंफोरनाया, बेफोरबायदिनि जिथु माबाफोराहाय जोंनि बिमा माहारि बा बिफा माहारिफोरनिया एसे खम जानायनि थाखायनो बेफोरबायदि माने न'खरखौ बाद होनानै बिथांमोना बाहेराव थांनानै इन्जय खालामनाया बांसिन जाहैदों नालाय, ओंखायनो जेनेबा नैफोरबायदि जानायनि कारना बेफोरबायदि फ्राय जानो हमलांदों आरो ना लोगोफोर। जिथु लाइमोन फिसा उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोरबायदि जानाय आरोना लोगोफोर। आं बिदि सानो आरोना, नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया, नोंथांमोना बोरै सानदों नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबायना लोगोफोर। दा बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय आरो बांद्रायखौ बुंनो सानासै, बांद्राय बुंनानै आरो आं भिडिअखौ फोलावनो सानलासै नङा होमब्ला लोगोफोर? नोंथांमोनाथ' आंनिख्रुइबो बांसिन रोंखा राखा गोरों नङा होमब्ला? गुनि गियानि मानसि। आंनि फारसे आं जा एसे रोंदोंमोन, जा एसे बुजिदोंमोन, नोंथांमोननि सेरावहाय आं बेफोरबायदि बाथ्राखौ सेयार खालामबाय। नैफोरबायदि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव जुदि आंनि फारसे माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो, आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो, जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै आपडेट हिसाबाव नटिफिकेसना सहैयो आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच, आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।